फिसाजो गैया रावाबो गैया लस जाबाय आंहा फिसाजोबो गैयाबा नोंसोरखौनो अननानै लादों आं मोनैयाखैयानो बैनियावबो हाबलांनो गोजान दासो थांगोन ना दासो थांगोन मोजां ना सोलिगासिनो दंलै फंबाय ओरैनो नायो नालाय ओंखायनो मा खालामनो दे होमबा दादा दे फंबाय दे खुस्रा गैया खुस्रा दङ हेल' फाय लोगोफोर दा थांगासिनो सामथायबारिमोन ने सामथायबारियाव आङो ओंखारदोंमोन लोगोफोर गासैबो बर' गोजा मा खालामनो बेफोरखौ रानना हैजोबनांसिगोन आरो ना क'क्राझाराव थांनानै जायफोर आंखौ क'क्राझाराव लोगो हमनो गोसो खमला मोनजागोन मानो होनोब्ला बेयाव जेसेबां दखान दङ दा गासैबो खमलाखौ आंनो जुजोबबाय गासैबो 100 माबाजोबबाय खमलाखौनो उफाय गैया थिकादार जानायबाथ' आं दिनै नोंसोरनो रानना होलांगौमोन ओमफ्राय सोर थिकादार खालामगोन दा आं क'क्राझाराव गसाइगावसिम रानना होसिगोन बेखौ आं गासैनावबो बिब्दि बायनांगौ आं मा जानांगौ फैसा होबाय आयु आं हानाय नङालै एसेबां बायनो थैबायलै क'क्राझाराव रानजोबनोसै बेखौ थाइसेबो जानो होआ नुदों आंनोबा थाइसेबो जानो होआ ने नाङा आं बेसेबां बायनो सोरनो नांलाय गोसथोनायबो गैया गोसथोनाय थानायबा गोसथोनायनो हैनो हागौमोन आयु 50 थाखानिल' हर फैसा हरजोब्बायनि सिगां बेसेबां बायना दि 50 थाखानि दिलै आब'सोना 50 थाखानिसो नामा नै ओइनै फन खालामलायना लिंहरदो नाङालै आब'सोना हालानि सोरनो हैगोन आं बेखौ दे आं फैनो गोनाव लाना थांबावगोन दे आयौ थाइबा हरबावबायलै इसोर भगबान थिकादार जानायबा फैसाखौनो रानना होगौमोन आं नोंसोरनो थिकादार जानो हायोब्लाना नोंसोरनो रानना होगोनलै आं सानसे र' गैयालै न'खर नायनायावनो थांजोबो आब'सोना बिसोरनो हो लागासिनो थिकादार जानो हायोब्ला र' नोंसोरखौ थिकादार जानो हायोब्ला खामायालै नों र' 50 नै आयौ बोर होनांगौलै आंनो नोंसोरो लाबाय गारियाव लाखागोन बेखौ बहुद रानजोबगोन क'क्राझाराव रानजोबगोन फै दाननाङा भिडिअ'बो लागोन दा नाङा लाजाला खमलाया आंना नै आं सोरनो जाहोगोन बेखौलाय गोसथोनायबो गैया हा फैबाय 100नि लाला नै ओरै थांबाय 100नि लागोन आयुलै 50 थाखानि हरदो दे हर दे 50 हर दे नायो दे नै हर नै इसिबां बुरजा लाबाय दे ला दे हर 50नि हरा बे हालालै आयो दे ना थिकादार जाबा रानना होगोन आं नोंसोरनो थिकादार जाबा रानना होगोन आं दे थाइसेबो बारा हरा नाङा दे नाङा थाबाय आसना खैथा होदों 106थाल' होबाय नै गिदिरखौ हरथारदों अननानैनो जाबाय लांदो नै आयु 8 हरो 8 सोदो
र' दे 50 थाखानि हर दे क'क्राझाराव बेसेनाव दंबायो दे लागोन दे सो गासैबो सो लागोन ना इसिबां बुरजानि नै 50 थाखानिल' नांगौ आंनो र' बेखौ हरदोलाय 200 जाबाय ना नों 100 आयौ थांनो गोनांबा हरसिगोन आं माथो आं मा खालामगोन न' 1000 थाखा नांगौ र' 50 थाखा हरा बे 50 थाखा हरलाय 50 थाखा हरलाय सासे सानै साथाम जाबाय ना नोंनो होदो हालालै आङो फैसा गैला आंनाव नै आंनो आयौ एसे हरो नोंसोरो आंखौ एसेबां अनमारो आयौ नै आंखौ दोनै खमला सोरनो हैनांगौ बेखौ आयौ नों हरबाय फैसा मोनबाय र' नङा बै साथामनो नांगौ औ बेनो जाबाय ना नोंसोरो खैथा होखो 50 निबाय औ जाबाय ना होबाय नंगौ रेकर्ड खालामबाय आंखौ नोंसोरो दे नोंहाबो हरदो नों फैसा होआखै ना रेकर्ड खालामबाय बिसोर दिनै आंखौ रेकर्ड खालामबाय जाबाय थादो दे गासिबो थादो थाइसेबो जाहोआखै खमसे खम जिरनानैथ' जाहो थाइसे फै बेजों फै औ नै बे बाराव गसाइगाव आरो क'क्राझार रानजोबनोसै लामा बेखौ थांनो फैदों आयु नोगोद बेसेबां जाखो दा गोदै नङाबा नोंसोरखौ र' थांफिनखालि नायगोन आं गोदै नङाबा मोनबाय फिसाजोफोर दंना गैया फिसाजो हर आंनो फिसाजो दङबा फिसाजो हरजागोन फिसाजो दङबा हरदो आंनो फिसाजो गैया रावबो गैया लस जाबाय आंहा फिसाजोबो गैयाबा नोंसोरखौनो अननानै लादों दैखांनो नालाय आङो लादोंनो जाय मा रायदावो बेनो जायालै जाय रायदावो आंखौ क'क्राझार एरियायाव आंनि गारियाव बे थाजोबखागोन